खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनै आङो नाव बारनानै आमगुरियाव थांगोन। दिनै जोंनि जयपुरजोंसो बारनांगौ जादों आरो नावा मैया दै देरनानै जोबोद अखा हानायनि जाउनाव नावा गंनै जानानै थादों। गंनै बारनांगौ माने सानजा गोजोबनि दै बे सानजा गोजोबजोंबो नाव गंसे जाबावनांगौ। गोबां बिहिर नावआवहाय फोरोंगुरुफोरबो दङ, मेडाममोन फैगासिनो दङ हरै हनै दै बारनाय आरो ओरैबो जोंजोंबो नाव भर्ति दङ। थालिर बेफारिफोर दं, पाब्लिकफोर दं, ओमफ्राय स्टुडेन्टफोर दं। नायदो लोगोफोर, नै मेडाममोनाबो स्कुलाव थांनो गावसिनि स्कुलावहाय पाब्लिक सिबिथाय होनो नाव नेबाय। টাকায় মানুষ কম হয়েছে আর পানিও বেশি ছিল কালকে 1300 টাকা লস হয়েছে। যারা রেগুলার পারো তারা দিশা কত টাকা এবারে গেছি 150 টাকা গেছে 150 টাকা আজকাল सोरबा नाव बाइक जाबनाय गाखोनाय नुवाखैब्ला नायनो हागोन लोगोफोर। आंनि भिडिअखौहाय साबस्क्राइब खालामनानै नायनो हागोन। नायदो लोगोफोर, नावआव बाइक जाबनानै गख'गासिनो दं। बोखांदो दं माबा सिजा सिथाव थाव दं। जेरै मानसिफोर फैदों नावानो बै नावखौनो नेगासिनो दङ। बै नाव बोबोनायखौनो जोङो नेगासिनो दङ। बेसिम सफैब्लानो जोङो नाव गाखोनानै थांसिगोन। गासिनो हनै खोलानिफ्राय बेखौनो नेबाय दं।